खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। हाग्रामा महिलारिया गावनि हान्जानि गोसो बोलो बायलांनि नागिरनायखौ हमथानो थाखाय जानला मानला बाथ्रा बुंदों। हाग्रामा महिलानि बेरेखाय मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि गोख्रों राव। थांनाय माखासे सान सिगां बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों 3 अक्ट'बराव बिपिएफ हान्जानि सरकारा समायखिरा लागोन होनना बाथ्रा बुंदोंमोन। बिथांनि बे बुंनाय बाथ्रानि सायावनो बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिदों दि हाग्रामा महिलारिया गावनि हान्जानि गोसो बोलो बायलांनि नागिरनायखौ हमथानो थाखाय जानला मानला बाथ्रा बुंदों। बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा जोबोद मिनिथाव आरो इउपिपिएल हान्जानि सरकारानो समायखिरा लागोन होनना बेरफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। आरोबाव बिथां उरखावगोरा ब्रह्मआ बुंथिबावदों दि सराइबिलाव बिपिएफनिनो रुल दंमोन, नाथाय दिनै सराइबिलाव इउपिपिएलनि बारा बारनो हमदों। बिपिएफ दोलोआ जेबो खारनाव सरकार दानो हाया आरो बिजेपिआबो दिनैनि दिनाव सरकार दानो हानाय थासारियाव गैया होनना रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा सराइबिल बियाबखौ बिजेपि दोलोआबो सिमां नुदों, नाथाय बिथांमोननि सिमाङा सिमाङैनो जाना थागोन, मानोना इउपिपिएलनि भटआ बारायलांगासिनो आरो बिजेपिनि भटआ जेबो खारनाव बाराया होनना बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्मआ। दानिया फैदो नोंथांमोना बिथां उरखावगोरा ब्रह्मनि आबुं बाथ्राखौ खोनासंना ला। सराइबिल जे समष्टि बेवहाय दा दिनैसिमाव बिपिएफनिनो मोनसे रुल दंमोन आरो दिनै खिन्थु फ्राय इउपिपिएलनि मोनसे बारनो हमदों। रायजो राजाफ्रा मिथिनो मोनबाय जे एबार इउपिपिएलनिनो गभर्नमेन्ट जागोन। प्रमद बर'निनो दैदेननायाव आरो गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दं। बिपिएफआ खुनु खारनाव गभर्नमेन्ट जानो हाया आरो बिजेपिआबो दिनैनि दिनाव बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो हानाय अबस्था गैया। सराइबिलावबो दिनै बिजेपिआ जोबोद गोसो होनानै नांदों आरो बे सराइबिल समष्टिखौ मोनसे सिमां नुदों बिसोरबो, नाथाय सिमाङा सिमाङैनो जानानै थांगोन। मानो होनबा आं जुदि बुङो दिनैहाय थांनाय बाराव उइलियाम नार्जारिया बिजेपिनिफ्राय 10,000 भट मोनदोंमोन आरो जों इउपिपिएल हिसाबै 12,000निबो बारा भट मोनखादों। बिजेपिनिफ्राय बांसिनखा जों आरो मृत्युन्जया 15,929 भट मोनदों। थ' मृत्युन्जयनि भटआ दा बहुद खमायलांबाय आरो इउपिपिएलनि भटआ बारायलांबाय थादों। बिजेपिनि भटआ खुनु खारनाव बारायाखै। बेनो बे दङ 1,000 2,000 बारायनो हागौ, नाथाय जोंनि जि मोनसे इउपिपिएलनि जि फेमिलि इउपिपिएल फेमिलि सेन्सासआव सराइबिला दिनैहाय बिराद बुरजा भट लानानै प्राय 18-19,000 भट लानानै देरहासार जालांनो थांगासिनो दं। खालि सराइबिलल' नङा, जमदुवार, कसुगाव, दतमा, बनरगाव, सालाकाथि, श्रीरामपुर, बेनिफ्राय गोबां समष्टि आङो नाम मख'नो हाला। ओंखायनो प्रमद बर'नि दैदेननायाव गासै बिटिसि ओनसोलाव 40टा समष्टिनि गेजेराव जों खमसे खम 25टा नङाबा 27टाबो मोननो हागौ, खिन्थु मिनिमाम जोङो 25टासो सिट लानानै जोङो गभर्नमेन्ट दानो थांबाय थादों आरो जों इउपिपिएलखौ खुनु राजनैतिक हान्जाया होबथानो हानाय गोहो गैया। सरकारा दागोन। प्रमद बर'आ शपथ ग्रहण खालामगोन 3 तारिखआव ना 4 तारिखआव जायो। हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दं 3 तारिखआव शपथ ग्रहण जागोन, गावनो शपथ ग्रहण लागोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि बे रोखोम बुंलाबायनाया मोनसे बेनि मानसिकता आरो बेनि गावनि दलनि हान्जानि गोसो बोलो बायलांनो नागिरनाय, गोसो बोलोखौ हमथानो थाखाय बेफोर खोथाखौ बुंदों बियो आरो जोबोद मोनसे मिनिथावना मोनसे बाथ्रा आरो बेफोरो। ओंखायनो दा जोङो इउपिपिएल हान्जायानो शपथ ग्रहण खालामगोन आरो गभर्नमेन्टबो दागोन।